sakthari logir lai tongo an bagai jeng tini omono wansuka je jenu khungo jeng burirono borom riwo jenu khungo jeng burirono sonman riwo anu khung belegena hamsawo an bagai jeng tini bumarong ni je dedication nong ni je hard work narok je kubui be tini bumar logiri tongmani an bagai jeng narono bole bai om haiklei jeng tini bumarong no jeng tini taklai bisini puila थानाय बिसिबो तरिका ताकले बिसिनि पुइला जों अमनो जिनि बुमारनो बरम या फरे जिनि बुबार गायसा हामजामनि याकबाय जों दिन नावबुरम बुरम चुदिरि याफालाय दङ गामा हागेनो जों दिनि जिनि रामचंद्र हामचायो गोराक दङ जिनि बरम माने एमएलए बा बबो बेलेगनो सामतरि सामु खालाय दङ बिनि बुखाक्तै जोंबो जिनि एडिसिनि बखते सामु खालाय दङ अमा हागेनो थाइनि जरबो जों तैबो गोराक खालायै जिनि आमचाइनो जिनि बुबागर नगिबो दंगै जिनि दफानि मानदाय सप्ताय जे अधिकार फिरक मानन बगै जों बसखङो जिनि बुबागरन लगियो तनै जों बसखङ मागो लायनाय गाम हागेनो आं तिनि सानमन चंगो जिनि आमचायो उनि आरानि बरक हाय जिनरा आमचायो आमसक बीजेपी थांलायो ओ पार्टियो थालायो हिमार जों नुगिया आन बगै जिनि बुबागर जिनि आमचाय लुकुरन बेलेगेन हामजागो बेलेगेन बिसास दंगो तांके आंबो बेलेगेन मा बलायो जिनि आमचाय लुकुरक न तांनि हाके जों जिनि बुबागरन हामजागो जिनि बुबान बिसिदे जों जिनि दफानि मानदाय सप्ताय जों मानो थांनि दङ फायनाय जरावो जों जिनि बुबागरन जों बसखांगो 2028 जों जिनि बुबागरन चिफ मिनिस्टार सामना बगै जों जत तियार मातौनाय तांनि हाके जों साइमनो जों जे तिप्रामो थारो जों बीजेपी बाय जॉइन खायगेने गोबां क्वेश्चन खायगेन र अककनो सादि जों ताङै तिप्रामो थारो स्टेट गवर्नमेंट अफ बीजेपी बाय जॉइन नां हिनसिं हांकाय जों नर अमन क्लियर सादि जों सरकार जाना बगै जॉइनिंग ए बीजेपी बाय जों ताङै बीजेपी जॉइनिंग हांकाय जोंनो जिनि बुबाग्रानो तिप्रा एकॉर्ड इम्प्लीमेंट खायनान बगै तिप्रा एकॉर्ड साइन खायनान बगै बुबाग्रानो कग्रिमान तंग नरेंद्र मोदी बाय अमित शाह बर कग्रिमान तंग तमुं जदि नों जिनि सरकाराव न तिप्रा मत समर्थन खांखाय जों तिप्रा एकॉर्ड नरनो इम्प्लीमेंट खायनाय सामान दं हेबा जों बरनो बिसेसताङै जों सरकार हाबैया हेबा बर समय रेखा 6 मास बिसिङो इम्प्लीमेंट खायनाय हिनि साकाबराव बीजेपी राव ओंखाय 6 मास लायका खाया 12 मास लायका खाया 18 मास लायका खाया 24 मास लायका खाया हेबा जोंनो थंपानो जों थंजागिया जों तिनि लुकर थांजा दं कराक दङ जों राइट टाइमाव राइट डिसिजन लानाय राइट टाइमाव जों राइट जवाब होनाय आउन बाय बसखं जरा फाय दङ जिनि बुबागरानो नों जेसेबां केबेंदि जेसेबां कासुदि जिनि बुबागन कासुमैया ताले जत सारा तिरपन्ति परसारो जिनि बुबागन लगिबो दङ हेबा खरनि खरतम बरो जिनि तिपरसारो जिनि बुबागन केबेंनान बगै तमसा सिगरेट सामजा दङ जिनि गामि आमसेबो दङ बर थगायै जिनि बरनो थगायै बीजेपी नि प्रग्राम तलांगै खतंग रिनानै नग रिनानै चाकिरि रिनानै ओ बाइसाइकेल रिनानै हिनि सासाय बर थगायै दिनै बर बीजेपी प्रग्राम तलांगो रागा जॉइनिंग रिउ हिनि बर अब प्रोजेक्ट खायै जिनि लोकरावनो फनुगो एबा आं सानन मोनसंगो जिनि लोकराव बेलेगनो खागोनां जिनि लोकराव बेलेगनो बुजिनाय जिनि लोकराव बेलेगनो थांजा दङ जिनि आमसाय जेसेबां नर षड़यन्त्र खायनि जिनि आमसाय बीजेपी कोनि दिन दयगलिया अब जों प्रमाण दिउइ दङ आन बगै आं जिनि लोकराव हामै मारो जों ताबुक नुखा जिनि और गामि आमसाय खरनि खरताम जिनि बीजेपी लिडार हिनजांनाय रक जनजाति मोर्चा नेता रक आं बरनो सानो मोजंगो नर और जेसेबां होयनानै खायै जिनि बबन केबंना नायदि और जेसेबां बीजेपी हिनि नर मीटिंग खायदि और रामचंद्र गत जिनि एमएलए ब तिप्रा मथानि न जिनि एमडीसी ब तिप्रा मथानि न ओ जगा केबनो ओ जगा होयनानै खायै जिनि तिप्रा मथानो कारै ओ जिनि रामचंद्र गत केबे एरिमाया अब 100% अब 1000% ग्यारेन्टी होय जों जिनि लोकरामनि लगी मानि दङ आककना बरनो सानो मोजंगो तांगे जों सायमानो जिनि खरजा खरनि बर सागनि इन्ट्रेस्ट सुबुंनान बगै सागनि इन्ट्रेस्ट फुलफिल खायनान बगै बर्तिनि बीजेपी नि रां नाहायचाव बर्तिनि बीजेपी नि लगिया थाङा जिनि लोकरनो हैरानि खालायो बर्तिनि लोकरनो तातलकक सावै बर्तिनि कामी गुरिवै बर्तिनि अमाके बर्तिनि जिनि लोकरनो हैरानि खालाय दङ एबा जिनि रामचंद्र गातनि लोकर बेलेगनि सिनाय जिनि रामचंद्र लोकर बेलेगनि बुजिनाय जिनि रामचंद्र लोकरनो बरक आमदिके थयके हैरानि खालायमाया जों नुगै दं खाना बेला थानाय जराव जिनि बायजाल बारि स्कुल जिनि बायजाल जिनि बरं मने एमएलए नि जे ऑफिस नि अपोजिट साइडआव कायसा दा प्रसिन जों नखला आ नखला चिकन साबो बर जिनि बरं न खदग्रिनानै थगायतलां थाका लखायताम साका जयनि रिवनि बर फुनुका लखायताम सा आरो जे जयनि थानिसे आरो हाजार बर बां देखापो केबा आं साना मजों हायसि आरो हाजार बर चांना बगै अमसों मार्क अत नांगौ ओ बंना नखला नर बिया सायंके थांगि फायदि आ नखला नासिलांदि आरो हाजार बर चांना मदा नखला दा आरो हाजार चांना बाथि दा आरो जना बर चागिया जागौ गाव माहिकलाय
गोबां मा बरं न बरो अमका हयरानि खलाय आर तिनी ओ जगह 2500 जमा जॉइनिंग खाइका और तिनी 3000 जॉइनिंग खाइके बर तातल कक सावै ओ जगह बरक त हयरानि खलाय नाय दं फेबा आं साराम जुगु चिनि आमजान लुकुरक न कुन दिन बर हयरानि खलायमिया चिनि बुबाग्रानि लगे जों जत लुकुरक दङ चिनि बुबाग्रा तै जों बस आगुनाय तांगा चिनि बुबाग्रा बिसिंदेन जों चिनि दफानि जे चिनि अधिकार ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरा एकॉर्ड 125 अमेंडमेंट बिल जे डिमांड खाइतों माने अब जत लुकुरन बागै आन बागै ओ डिमांड चिनि त्रिपुरा मथा पार्टी डिमांड या ओ डिमांड चिनि सारा त्रिपुरा सरं डिमांड ओ डिमांड चिनि दफानि डिमांड आन बागै जों जत पाल खालाय चिनि बुबाग्रा न जों लगिरि बसंग माबलायनाय जों साइमन चिनि बुबाग्रा खरसा राजानि बसा राजा जे राजा सिंहासन आसुके बिनि दिनि चाबाय नंबाय तंबाय खालाय ब तंगै मानो बेबा जोंना हामजामान बागै बिनि लाइफ न सेक्रिफाइस खायो बतिनि बिनि सागनि लाइफ न वानसुयावै बतिनि चिन दफान बागै वानसुगै हादलै बदले काफिके बतिनि बलं वालं काफ्रुंबै चिनि बागै चबक खालाय दं अजारबो जों जत तिबार साराव जों तिनि थानसांगै बवार लगिरि तंनो सिमिसे जों कुनु खलायना नाया आन बागै चिनि बबार खाय लिडार जों माने जों बेलेगन कपाल काहाम जे लिडार ज्ञान गोनां बुद्धि गोनां माया गोनां रां गोनां फान गोनां ओमहाय लिडारनो जों बस खामानि दङ जों बस जास्ट बन लगिति हिमना सिमिसे बेबो अजारबो चिनि बिजेपि र केबं नामै गोबां मा फायजा गामि गामाचे तमसा सिग्रे सामजा नरति रांबे पाइने बे फाइनाय आंगो कगनो नरन क्लियर साननो मुजुंग कगनो कामके बुजिना नारना नांनाय तांगे बरक नरन रांबे पाइने फाइना और रां जे ताबुक जे जनजाति मोर्चा र पकेटो 20-30 हजार हाइन देलिन सुबुंजाक बरक तिना कामि गुरुवै हाइन मकल कियो यखला बर्तिनि चुवाग नङै भुइना चुवा खाने बर्तिनि आ जग जनजाति मोर्चा थाने व पकेट दाजा आ रां नंनि रांसे बक्ति ति गुरितो आ रां नंनि बाहेके रां का नंग खलबै सानाय नरक तिनि बृद्धपति रां हाबियां तमनि रेगानि रां हाबियां तमनि ओ कोने राबर बागानी जालनि रां मायं तमनि दिनि सिगला सालायरावना जों जब रिमें तमनि दिनि लामा काम सरामयं तमनि हॉस्पिटल का मायं तमनि तै मायं तमनि कारेन्ट मायं तमनि बेबाग जे मायं तम जे चिनि रां मान त सकतेर दिनि सुरबा आसबा खलै दिनि जनजाति मोर्चा रंनि थिबो या फारि बर तिन तमसा सिग्रे सनाम जागै बासे वाक बेफार सामजागै बर तिन कामि गुरि दङ हे नरन पाइने फाइनाय जे बर पाइजनाय ब फालि बरि संनाय कसम मुइथिं मान खालायनो हायसि तांनि हंकै वाक बेपर वाक पाइने थांगा बर आ वाक न रिया बर बाजार फालि दिउ तेनि खनो अमकेन जे बर पाइजनाय ब फालि बरि संनाय आनबा जों चिनि लुकुरन पाइनानि अमहाय वाक अमहाय जे बेपारि रंनो बंथान खमदा ग्रै बर तिन हयरानि खालायनाय बगै नरन फाइनाय रांग्रि बलाय फाइनाय नरन आं सानामु जोंगु अ रां तंगु जदि नरन रिना फाइखेंगा अ रां न नाहायचादि अ रां ननि रांसे याबा लगिगे जों महाराजानि नाय आव मुइते मा दंनाय लगी हिंगा जों महाराजा लगिरि नाय मिसिन मिटिं बो जों महाराजा लगिनो थांनाय याबा और आं नौ रिना फैके नरम बंग मिसल थाना गया नरम नौ फायरी फैके आर आं नाहाय चारि बे लगी हंगाय जों महाराजा रिनाय लगी महाराजा रिनाय जों मिसिल मिटिं बो महाराजा लगिन थानाय अकनो जों मा बुजिनाय हंगा आगि सीपीएम ना आमल सीबे जों थगाय फैका सीपीएम ना आमल सीमे वो जों तक्ति दुलसा बे बन थगाय गा चिनि बर रंनो वाग मासा पुन मासा तक्ति दुलसा बे थगाय फैका थगाय मा तिनि जिनि दफारि मानताय सकताय जिनि ककथाय बेबाग जों दिनि सेक जगै दिनि कामि जों डिप्राइभ खालाय जाका सीपीएम रगबाय दिनै सेम न बिजेपि वामगे रिपिट खालाय दङ बेबा जों चेकलाक जामो जों सिया नङि थांगा ताबो आनबाय जों ताबो जोंनो थगायना फैगोनगा चिनि पाब्लिकनो थगायना फैगोनगा जों जे उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गा ताबो जदि नन रांरिका अमरिका समरिका हिन न आनबाय जों ताबो जोंनो थगायना फैगोनगा चिनि पाब्लिकनो थगायना फैगोनगा जों जे उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गा ताबो जदि नन रांरिका अमरिका समरिका हिन न अको लगी सानबेगा जनजाति मोर्चा मिसिल थांनि हिने लगी थांनाय लगी सानबेगा गाय आब्रगे नरबतिके साकातिना साइदेमान नरन आबो साइक्रांना हायसि नरन तुमजे लगी सानबेगा मिटिं थाना बगै आब्रगे साजिदे दिने आनि पाराव लामा बुजाक दङ आं पारा नखरमाय सारि सुजाको नन्दर तबे जोबर जुर खायमायसे नायबा आतिके सारे किन्तु बो महाराज मिटिंगे जों मा थानाय ताके जों जेसे थानजों महाराज लगिरवा आसन बोबाग्रा फानमान तुमु जे नरन जनजाति मोर्चा न लगी सानबेगा खोना मिसिल हिमदि बासै दारा बाय काका काकिन थागाय नर साजिदे हाइन कासले दसे त साकाति वय मिया बल फिल्टन केंकलि देरा वे नंग सिपसाय माने सारि सुजाको हाइन मा सानैब्ले त बाहागेन नों जे जों थगायगे जों नन थगायनाय दा हाइनब्ले किन्तु अ रांग्रि खाय नर ताफियक दे आपन नंनि रांसि खबरदार आ रांखा मागन ताफियक दे आ रांखा नाहायचा दे नाहायचाबा परे मान खाय तेबो सिरि फायदि सारि हायसि आपन नंनि रांसि दिनै जों जे रेगान रां हाब्रि में तंमनि हा लामानि रां हाब्रि में तंमनि बृद्धपति रां हाबियं तंमनि उ नगनि रां हाबियं तंमनि तिनी राबर बागान जालनि रां हाबि तंमनि आबे बेबाग नौ रांसे आ रां मै नरन पाइमैया आ रां नौ रांसे नाहायचा दे किन्तु चामान परे
lagi ke jeng BJP ni maya aptike lagi sanba berke naro apte sakati ton sita dini omo dini meeting thane jonojati mortar lagi sanba yang ke sajire dini ani besaran kok sengna tongo o samai ni bujon o omo somoni jatra ba saya kar dong saya sini haina ma haina ble কিন্তু जों बुजिनांनाय दिनै बबागारान बिसिंदों जों बुसखांगो दिनै मानथाय सकते जे अधिकार जों माना थाङै दङ जों 2028 ते 2 बोसोर जों खालगै मानासिनो ते 2 बोसोर दिनै बबागारान जों चिफ मिनिस्टार सिट आसग्रिवै दिनै दफान अधिकार जों दागि जों इमप्लिमेन्ट खालायनो नांनाय जों दिनै अनुखाबले दिनै बबागारा जे ब साइचं चिरिगै दिनै सारा तिरप्रानि लोकरन बाबो दिनै चिरखक दङ बाक्सा बाक्सा नेता मन्त्रि रगांकाय तामो तकबुर खुंनारसो बके टार्गेट नुखाबले जों मन्त्रि सानाम रका जनजातिनि बागै सामं खालायदि हिनै सारा तिरप्रान बरक बके तिनि अर तकबुर खुंनानि नन जेला दानानि नन बु फेरनानि तक फेरनानि आबो बासाया जिनि दफानो मोथांना बागै जों लिडार गो आरो बुबाग्रा जे स्वयं बुबाग्रा जे जिनि बागै बखरजा राजा सिंहासन अखरै तिनि हादलि बदलै नाङै तिनि बदिनि जिनि बागै चबा खालाय दंगाय जों बन लगरिया सामने लगरिनाय आरो बगा अजराबो जों चिनि काइसेन नांनाय बुबाग्रा ताम साइदं अबसिम जों खानाय बुबाग्रा ताम दागि दं अबसिम जों खानाय दिनै जों अजागो खोथों बांना फायका चिनि स्पोर्ट्स मानि बांना फायका अमत चिनि खलायताबो जों खलाय थांनाय न बेबा चिनि मेन उद्देश्य गाय चिनि दफानो अधिकार चिनि मानथाय सकताय बेबाग जों चिनि फिरग मानांनाय नर नुगै तहनाबले जों आरो गोबां बर' तंगैमान अजा गोबां आसो तंगैमान थानाय जररगो आगि जों आसायखौ बाङैमान जर जों आसायखौ बेबा चिनि जों हिस्ट्री चेरिखौ जों सायमन जों सालचा रिगना काना बागै चबा मा खलायका आकं नर पगिता थांदि रिगना काना बागै चबा मा खलायका जे रिगना चिनि दफानि जिनि कालचार जिनि सिनिमुं जों जिनि सिनिमुनो जों जिनि ड्रेसनो काना बागै जों चबा मा खलाय गोबां मा कगजाखा जेला हाबजाका बुथारजाका देसारबे बुजाका गोबां मा चबा खलायका चिनि बर आबो चिनि ड्रेसनो काना बागै बेबा ताबु जों चबा खलाय मा दङ दमं जदि जों खासि आंगा ताबु जों थांजा तायगाय अमाय दिन देसा फिरौ फिनाय आनो गा फिरैया सिगां जों जत थांजाखलै बुगारान लगी मारनाय नर नुगै तहनाबले जिनि खरगजा तिप्रानि सीएम डॉक्टर मानिक साहा ब खरगजा कोन बीजेपी नि चीफ मिनिस्टर या ब कोनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या ब सारा तिप्रानि लोकरं चीफ मिनिस्टर बेबा बताम सा जिनि कबर जों सानाय जिनि कबर कोन जों सैनाय रोमान स्क्रिप्ट बाय जों सैनाय नंगाय साइदा रोमान स्क्रिप्ट दे कोन दिन मेने नेवा जाबे नाय केरा मेने नेवा जाबे ना जिनि कक जिनि छांना नांनाय बेबा दिसे खिने ते कोन बरकसे आउन बागै दमं जदि जों खासि हांकाय जों थांजा करि हांकाय जों सालदा चिनि आमान ककनो साना बागैबो जों चबा मा खलायनाय आउन बागै जों थांजा मातन कराग मा तंनाय अकक कुबि कक अकक जेदा जों तिनि खासि हांकाय जों सालदा अबनो जों साला मुक्ति सगय काबैबो जों अबो दिन जों ते फिरग मांगला आन बागै जरा बार फाया जरा वासन फाय जे जरा जों थांजांगै बस चबा खलायनानि आन बागै जों बेलेग कबाल खाम अ जरा जों बुबाग्रा मानै दङ आन बागै जों साना मोन जों जिनि आमान ककनो जों साना चिनि आमान ककनो जों सिजने नोंलाय दिसे खेने साबा नों चिनि कक साया बर अमाय बर जों नुगै दङ आउन बागै जों चिना अ हाबा तंग चिनि अधिकार करै अ हाबा तंग चिनि अधिकार बुद्धिसि नानाय आउन बागै जों थांजा मातन कराग मा तंनाय ताबो चिनि जरा तंग बसकं जरा जों चिनि बुबाग्रा तै आगुनानि ताहे ककनो दङ पालिंगे साल जेदा पालंगे जों साल नुगैनाय आउन बागै तिनि अजराबो जों मुइतु खलायनो मोजंगो चिनि बुबाग्रा जोंना आशीर्वाद ताम खलायका बिनि हामजामन बिसिते जों चिनि आमसे ताम मानका चिनि जत आति रामचंद्र लोकर थांजा तमन बिसिते जों चिनि रामचंद्र त तिनि लिमिटेड फन्ड तमन बिसिं मानो जों तिरियादिसिन बाखाय ताम रिमान खानार ना मुइतु हेकलांनाय चिनि बुबाग्रा जोंनो टिटिआइडिसि वो जों सरकार फेमानि आगुलो चिनि बुबाग्रा आशीर्वाद चिनि जत लोकर थांजान फारबाय जों चिनि आमसायो जों गायसा सिन्थेटिक एस्ट्रोटा प्लेग्राउन्ड जेटा नेशनल इन्टरनेशनल थंमानि फुटबल प्लेग्राउन्ड जों मामुखा चिनि बाजारबारि गसार अब जत चिनि आमसे लोकरन बागै ता चिनि आमसे जे फुटबल थनाय स्पोर्ट्स हामजागै तंनाय स्पोर्ट्स नते केरियर सामनाय चिनि सिक्ला चाल तब आरो आबनि युज खालायदों ता बुसकांगो जों चिनि बुबाग्रा आशीर्वाद बाय जों सारा तिरप्राबो तीनटा स्पोर्ट्स स्कुल मानका कायसा किल्लावो कायसा जंपयो कायसा रामचंद्र गातो आमो तिरप्रानि पहिला अमन एडिसिनि जे सरकारनि हिस्ट्री अमन पहिला जे स्पोर्ट्स स्कुल जों मानो थाङै दङ अमो ताबु चलि दङ सामो अब चिनि रामचंद्र गारि लोकरना आबनो उपभोग खालायनाय जत चिनि सिक्ला रक चिनि थिनां रक चिनि फ्युचर बरना आज परिबं केरियर सामबै बर आरो जब खालायनाय अब चिनि लोकरन जतन बागै अब केबो स्पेसिफिक बागै सारा रामचंद्र लोकरन बागै जों कानि मामुका आबन बरे जों सेंकरे आमसे जों पेट्रोल पंप मामुका जत लोकरन बागै आन बरे जों साबजनल कताल माखा कायसेके रतनपुर कायसेके हारबकुवार बसकांगो जों जुनाल कताल मामुनाय चिनि आं फायनाय आउन बरे जों थाउर कामियो जे रबर बिजनेस खाय तंनाय मागै स्मोक हाउस जों आरो मामुका गाव मा हेकलायै जों बसकांगो
chini yudono sakri na bagai joto file approve ja buskango chini bubagra chini yudono bai belaka mansu tongo jeng buskango chini yudono chini police sakri thong chini teacher thong gobang ma je job to langna tamani buskango chini bubagra bisite chini sikro salai ramo rima nai an bagai cheng jono beton rime khlai bortin phan kasi tongo jono false allegation ni tongo ADC umsung 6 kodi rang rohka umsung rohka rang chalayo ri chalai hen por mazra bero piaba chini CM recently kwadin sigang narok sama khana khana naro jodi social media nai tongkai nung tumo je 6 ni rang rohoi tongkai nung promani de nung tumo je rang rohoi to promani de proman bhai ke iman duite promani mano kaisa promani hengkai nung tumo je gari kubulung rang kasigi rohoi ADC rohma ta bogari batun abo nung promani de jodi gari bai rohoi mai nung jodi online transfer खामे तो नहीं रिसीव को फोन दे खाए online transaction नहीं नंग report फोन दे वो खड़ा बस रंग रे नंग अब clear खलाई दे ये खलाई में तादल को बरो प्रीति तंगो ये बा आम बाइचिन जन साधारण बरो होइरे नि खलाई बगे एडिसी रंग चाव रि चाव अमक चाव नंग रहमा चकरी बरो रंग बसा नहीं बा हां अम हाकले बरतिन अपमान खलाई चिनी लोकर न होइरे खलाई तंगो ये बा चिनी लोकर बेलेखना बुजिनाय बेलेगन खास हिनाय बेलेगन माया गना खा गना चिनी बुबा गना तागबो जों लगिरि तंगो बसकंग बसंग आमते लगिरि वइ चिनी रामचंद्र गा आमचे लुकुर जों थानसे खाय जों बसकंग बुबा गना कपलाय खायने आन बगे अजराबो आंगमसे सानम जोंगो थाजिं नरना हाय नाय मुदि खायने जोंगो ननो तुमजे जनजाति मूर्ता र ये तम ससिग्र सनम जर ननो जे रांग पाइने फाइका रांग नरना हाय चाडी लगी हेंगा जों बुबा गना आगो समुद नाते लगी हेंगा जों महाराजा मारे नाय सांगी हेंगा अजरो जों लिडर खामानि तंगो जे लिडर न जों बसकंग तलांग गाय चिनी दफानि मानताय सकते जे अधिकार फिरगो माननाय आन बगे आनि माफासं आनि ताखु बुकसं आनि अकरा चाकरक आनि कुसुरक नरक जों जत थानसे तंगमन बिसिं दिनो साला चिनी आमसायबो जों तेबो कलेज मा मनाय बसकांगो खम्बो स्कुल मा मनाय जे खम्बो स्कुल चिनी आमजेन जे जुगे नुखुंनि बसारंग जों आरो परिवै इंग्लिश मीडियम परिवै काम एजुकेशन विभागना जों डॉक्टर इंजीनियर प्रोफेसर गोबां मानसि गाहाम आईएएस अफिसार आईपीएस अफिसार जों सामना नांनाय चिनी आमजेन लुकुरंनो अमायके तांगे जों खम्बो परना बगे जों थानाय जरबो चिनी 2021 सिमि चिनी रामचंद्र गा आमचे लुकुरनो बोबागना आशीर्वाद बाय बिनि हामजामन बिसिते जों सुजुमका 75 जना स्टूडेंट चिनी रामचंद्र गानि सिमिना जों खुंबुइ फरान सुजुमनका बेबा ताबुंगा जों चिनी आमसायबो जोंहा खुंबु स्कुल माना थाङै दङ बसंगा जों कलेज बो मानाय चिनी आमसायो आमागे जों थांजा तमन बिसिदिनो अ सुजुबो जों मानाय आवन बगै जों तिनि भाषा भाषा बर ए बिजिबि हिमदे अर तिबार माथा तङै कुनो माना करिखा अर अमक समक करिखा नि थानाय रंना आं बुजुना मुजुमु तिबार मा थावा नरन रिना बगै चिनी थाने कुनो करिङि मानो बेबा नं भविष्य दिनि बसन भविष्य रिना बगले बोबागारान थानि तङो आउनो जों मा बुजिनाय नों दिनै तिब्रा मा थादों कुरमाय हिमदे बिजिबि थाखाय मानिसिन आरो 10,000 रां मोने नों 10,000 रां नि 20,000 1 लाख रां बायदि नोंनि बोसानि बखरन फालनाय नों 10,000 रां बायदि नि 25,000 रां बायदि नि बोसान भविष्यन फालायनाय हेबा नों तुम जदि अमते या परिसना सकां नों 100 बार वान सुबि हायछि नों तिनि अ हाया परिवार सकां 100 बार वान सुबि जेनि बोसानि मोखां नासि दे नों तिनि 20,000 रां बायदि बोसानि मोखां बखरन फालाय ना नों बबे चेक लाजनाय आन बगै जों तिनि आमचानि लुकुरना आं कयो जों अम हायगेन जों बसकांग ते बागुलाय थानसे खलायै जों कराक मा तंनाय चिनि बोबार जे दागिमन जों अमन खलायनाय जे बोबार जे खरन खागे जों अम खरया सका जों बोबार लगे थालायनाय ngam sung sitong jini jini am sayo gobang ma baro sao BJP ro tini ko amai misil khai ke meeting khai ka thanai bo jagabo santano chakma phai thalikai mosai thanga bo ko bajalbari school mato eba thalikai ba mosadi toko film ba mosadi ramchandra ka BJP ro kun din toy koler maya abasibi jong muitong आउन बगै जों चिनि बोबागारन हामजागो बिनि कुबै लिडारशिप न जों हामजागो चिनि बोबागारन नि जे फान बिनि जे ज्ञान बुद्धि बाय जों सालचा बसकांग जों जत लुकुरो थानजांगै जों बसकांग कपलायना नांनाय चिनि अधिकार जों फिरगो माना नांनाय बोबागार सारा त्रिपुरानि तिप्रासनि मिन चाबिया बो सारा नॉर्थ ईस्ट बरन चाबै दङ जेटा जे लिडार जतन तैदोले बसकांग जों कपलायना बगै चिनि बोबागार सारा त्रिपुरानि बरन सामान नुगै बुनि द बांग्लादेशी दालार किरिजा बाख्या सारा नॉर्थ ईस्ट सामान नुगै बांग्लादेशी दालार किरिजा बाख्या या बोबागार केबंग ना बगै बरक तिन तियार लाय जाफिया बजे सबन बोबागार केबंग दे नों कोनि दिन अब सक्सेस यासि तांगे के नों बोबागार जेसे केबंग रे जों लोकरा जत थानजंगै जों आसन बोबागार लगे रे सुना नांनाय गासंग सितो दिन और फाइमान जो फाइनाय जत चिन लिडार संना हामबायरो नर खरस खरस तिन अ प्रोग्राम संसामान बगै ते बसंग आजुजा आनि जत माफासं आनि ताखु बुखरो आनि अकरा चाकर रक आनि साक सालारे आनि कुसुरो नरना आं पुलेना हामबायरो ते नंग न खाकामिया फरै आनि कक समान सितो जतन हामबाय खुलुमबाय के बोबागार आइगलक तुम जत तिप्रा